हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय। जों दा जोंनि गामिनि दुब्लि बारिनि हा खुरखानायखौ नायनो होनना थांनो नागिरदों आरो नैबे दै नुनायखौ दाङा दै होनना बुङो। बियो दैज्लांखाय एसे गिदिर जाबोदों। बायनोसै बायदि जा नैबे दालां ब्रिज गोदाना स्वाट काजलगाव गामियाव गोग्लैयो। दै बोहैबोनायखौ मोजां नुदों दे लोगोफोर। ओरै सुखालांगोन नामासै? माथो औवाखौ सौखागासिनो। दै गिदिर आरो दाहारनि थाखाय दलांनि हा खोनायखौ खुरख'बाय। बे दालांनि सोनाब सिदा जानानै बान्दो लामा मोनहैयो। मोनसेया खोलाहा, मोनसेया साहा काजलगाव नेशनेल हाइवे। लोगोफोर, दा जों दालांखौ बारबोबाय। बे दालांखौ बारबोबानो लवार बागानखौ मोनफैयो। थ' होनबा आं लवार बागानखौ देखायलांनोसै। लवार बागान गोजा नायलाय फिथाइ। हाय लोगोफोर, आं बे लवार बागानजों बेरायबोनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयाव निजोम आरो सायहाबो। दा जों हा खुरखानायखौ नायनो होनना ओंखारबोदों। थ' होनबा हा खुरखानायखौ माबायदियै खुरखादों बेखौ जों नायनो थांगासिनो लोगोफोर। फाइनालि जों हा खुरखानायाव सफैबाय लोगोफोर। होनबा नायलांदोनि फै। खुरखाजोब्बाय। दब्लायसोमोन, दब्लाय माइ गायग्रा दब्लायसोमोन बे। जिंजों थाबायग्रा दङ साफा खुरखाजोब्बाय। सानै साथाम मालिकनि हामोन बियो।